गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन जासिहरफिननाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव बाथ्रा आं रेकर्ड खालामनाय जादों। बिथांजों एसे दान्दिसे केसनि बारै सावरायहरदोंमोन। फैगौ मासनि नेक्स्ट मान्थआवहाय बिथांमोना केस दङ तेजपुर साइडजों आपार आसामावहाय। ओमफ्राय बियो हमजाबाय। ओमफ्राय लिडारफोरा बुङो जाहैबाय आं दङ। बे बाथ्राखौ बुंदों सोर? फेरेंगा EM रन्जित बसुमतारी। जेब्ला 9-19 तारिख ना 20 तारिख बाव एक्जेक्ट आं मोनाखै, दा नोंथांमोना खोनाब्ला बुजिगोन। ओमफ्राय बावहाय बुंदों जाहैबाय फेरेंगाया नोंसोरो थांनो नाङा, कर्टखौ गाहैनो नाङा, आं दङ, बेफोरबायदिखौ बुंदों जाहैबाय। कर्टआ आयेना सोरबा EMफ्रानो जुदि माबा मोनसे खालामनो हायोब्लाथ' मोजांनि बाथ्रा, सिफायजोबनो हायोब्ला दिनै फेरेंगा मोना मानो सिफायनो हाया? थिग बेफोरबायदिनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय खांख्लाबादायाव थायो बिथाङा। जाय मानसिया आंनो कल खालामनानै खोन्थाहरदों आरो जाय मानसिया दिनै नेक्स्ट मान्थआव केस गाहैगोन बिसोरो दखानबो होयो। दखान होनानै थुक थाक सोलिनानै जानानै दङ। ओमफ्राय नैबे फेरेंगाजोंबो थाफायो अनखुमाना माबा मोनसे नामनि गथ', सोरबा सासे नाम, बेजोंनो थाफानाय। सेम केस सेम हमजानाय बेफोरबायदि। दा बेफोरबायदिनो सुमन लेखा सफैजोबनानै दङ। जुदि बावहाय कर्ट गाहैयाब्ला, हाजिरजों जुदि जाहैयाबा बिथांमोना एरेस्ट जासिगोन। बेखिनि बाथ्राखौ बुंदों आरोखि। थ' बेखौनो आङो दान्दिसे रेकर्ड खालामनानै बिथाङा बुंहरदों जे सार रेकर्ड खालाम, बेखिनि बाथ्राखौ बियो बुंहरदों। आं हारसिं होनाय नङा, बियो बै सासेनि अथराइज मोननायखायसो आङो बेखौ रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामनाय जादों। थ' बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ दान्दिसे खोनासंनानै लानि। औ दे बुं। औ दे बुं। आच्छा, मोनसे खोथा आरोखि भाई, हा थारमाने आंबो सासे एनडिपि जेनेबा। औ औ औ केस दं बोलिथ' एनडिपि ना। औ औ औ नंगौ। माने बे केसावनो जानाय नालाय। औ औ आङो एस ग्रुपनि केसाव 1917 केस जादों। आच्छा। नभेम्बरनि 19 तारिख खालि गुवाहाटीनिफ्राय आंखौ उथायनानै तेजपुराव लांदों। औ। ओमफ्राय दिनैसिम जोङो हा हु फाननानै जेनेबा जोङो जामिनाव फैबाय। ओमफ्राय दिनैसिमबो थांबाय थानाय अर्डारमोन। ओमफ्राय सोरबा लिडारनाव गारि खरसा एसे एनै मदद बियोब्ला बिसोरथ' थांनाङासो होनो जोंखौ। ओमफ्राय थांनाङा होनोब्ला मा जायो, जों गेजेराव थाङाखिसै। ओमफ्राय सामान लेखा फैबाय। ओमफ्राय दा नेक्स्ट नै दा मा जाबाय 20 तारिख खालि, नै दा फैगोन 20 तारिख खालि जोङो थांथारनांगौ आरो तेजपुर जेलाव। नैबे दा नेक्स्ट मान्थनि 20 तारिखआव? औ जों हाजिर जाहैनांगौ। थारमाने बेयाव एक्टिभ वर्कारफोर दं आंजों, जेनेबा बे अनखोमा खोरोमग्रामोन बिसोरो दंजोबो आरो माबानि रन्जन ग्रुपनि दं। जोंनि एखेलगे तेजपुराव जेल जानाय मानसि आरो जों माने मथा मथि जों साबा आरोखि। ओमफ्राय बाखि न'खराथ' बिराद गाज्रि। आच्छा। आंथ' जेनेबा थाइसे थाइनै साहा दखानफोर गय दखानफोर होनानै जायो। बाखिथ' एकदम नेहाथ न'खर। ओमफ्राय दा सिगाङाव जों दिग्लिनिफ्राय फैनानै बिदिनो आंनावबो थायोमोन सानै साथाम गथ'फोर। ओमफ्राय बिनिफ्राय रानलायफिननाय जाबाय। थाङै थुङै दा EM फेरेंगा सारनावबो दंहैयो सासे। अनखोमा बर'। आच्छा आच्छा। अनन्त बर' होनना बुङो आरो बेखौ, अनखोमा लिरो। आच्छा। बेबो दंहैयो, बे सारनावनो थायो। बेबो दाख्लै फन खालामना खोन्थाहरबाय आं बिदि बिदि थांनांगौनो, मा खालामबावनांगौ। ओमफ्राय गारि खरसा एसे बिनो थिनदोंमोन आं। गारि खरसाखौथ' हरानो जाहैबाय। आच्छा। थांनो बादा होयो। थांनाङा आं दं होनो, खिन्थु केसाथ' बिदि नङालै भाई। बे EMनो सोरबा MCLA नो सोरबा MLA नो बिसोरो जेबो खालामनो हाया। औ। दा बेखायनो जोङो माने मोनसे हेरेसमेन्ट मोनबाय आरो, माने बेसेबां दाहार दुहार लानो, बेसेबां गावनि सम्पतिखौ खहा खालामनानै केस गेलेनो। दा जोङो मोनसे खोथा सानदों आरोखि भाई, हा माने माबायदि जायो, ओरैनो एडभाइस लानोसो फन बुदों नालाय आंनाव। थारमाने फोरोंग्राबो दं जेनेबा, न'दाव फोरोंग्रा माने जोंनि खस्थ'खौ नुनानै अधिबक्ताफ्रानो फोरोंग्रा दङ। उकिलफ्रानो बुंदों माने ओरैबायदि, नोंसोरखौ जुदि रावबो नायफिनलाब्ला होमबा सोरनि नामाव केस जायामोन बिसोरखौ माबा होदो, पिटिसन होदो, बेबायदि फोरोंदो आरोखि। दा बिदि होयो
होयोब्ला माबायदि जागोन बेखौ एसे सोंनाय फिननाय फंबायनाव लाहरनाय जादों आरोखि जायखिजाया आंनिफ्रायथ' मा होननानै बुंगोन बे बुस्थुखौ होनायब्लाबो गाज्रि नङा जिहेतु जों होनांगोन बायदि मोनबाय आं दा आंनि बुजिनायाव थारमाने जों हरावबो नायफिनब्लाबो जोंनो रिएबिलिटि सोरबाया मोनबाय सोरबाया मोनाखै जेनेबा आं मोनबाय दा अनखोमाया मोनाखै जाय जेल जादों बेबो मोनाखै दिनैसिमबो गैया ओमफ्राय बे रन्जन ग्रुपनि सासे बिलो नाम गथ'आ बे जोंहा माबानि जे मा होनो बै एर'प्लेन बाग्राया मा नाम मोनलाय दा खुलिना क'क्राझाराव रुपसि खाथि बे माबानि आरो बे जायगानिनो बिथिंनो बेबो नेहातखा न'खर एकदम बिदि न'खरखौ नुबा जोंबो गाबनोसो ओंखारो खोथायाव खोथा माने जेबो गैखाया दा बेबो समाव फैनो हायो समाव फैनो हाया दाहार लायै लायैसो फैयो नालाय गारि भाराफोरखौ दा दाहाराबो ब्रुं जाबायनो माने मा जायो जाथोंसै होनलायनाय बिदि ओंखारलायलांबाय आरो खोथाया ओमफ्राय दा जोंथ' नै दा 20 तारिखआव थांथारनांगौ दा जोंथ' उफाय गैया दाहार दुहार लानानैबाबो थांखानांगोन बे अबस्था आरोखि ओमफ्राय बिदिथ' खनसेल' थांबा जोबबा आलादा खोथालाय जोङो 3 मास 6 मास थांबाय थानांगौ आरोखि मेन खोथाया ओमफ्राय दा बहानिफ्राय क'क्राझारनिफ्राय जों तेजपुरसिम थांनायाव गारि भारा लाङोबा 10-12 हाजारनि रावबो गारिया साखा लराया भारा लाङोबा दा बासजों थाङोबाबो नोङो हर थानांगौ जायो हटेलाव थानांगौ जायो फैफिननोबो हाया बिराद दिगदार आरोखि बिराद समस्या ओमफ्राय बे फेरेंगाया मा होनदों ओरैनो अनखुमानि सिगाङाव बेथ' आङो बेनाव थाग्रा गथ'आ आंजोंनो एखे केस नालाय बेखौ बुंबाय आं एसे गारि भाराफोर मददफोर बिदोलै होनना बुंदोंमोन आं दा हरानो आरो थांनाङासो होनो थाङा लाफानो थायोब्लाथ' नोंसोरनाव वारेन्ट फैगोन ना नोंसोरखौथ' हमगोन ना फेरेंगायाथ' बेखौथ' बरननाय नङा ना बरना बे जेल जाबाथ' आरो नोंसोर मानो थाङाखै बिसो जाहैगोन बेखौ आं खोथाया बेखा बे खोथाया ओंखारगोन नोंसोर मानो थाङाखै बेफोरबायदि आरोखि खबर फैयो नोंसोरो समन फैलायनानै मानो हाजिर जायाखै बेखौ बुंखागोन देखा देखिखा नुखानायखा दा बेखायनो आं मोनसे खोथा सानदों आरो ना जेसेबांनाखि आं बायदि भुक्तभोगि दं केस गोनां एक्स इन्डिभिडुवेल जोङो ज' जानानै मोनसे पिटिसन होनो सानदों आरोखि आं ओमफ्राय मा जायो जाया बे उननि खोथासै जायखिया जों गरिब हिसाबै जोंबो रेहायफोर होबाय फैगोन नामा आरो बेलाय माथो बेथ' सिदा खोथा लिडार थिननायावसो जोंबो मावनाय जादोंमोन ना मोनसे समाव बे केसआलाय मानो गोग्लैदों जोंनाव बिदि मोनसे माबा थायोना बेखौ गावसोरनो बुजिनांगौ दा जोंखौथ' गावसोरनो थिननानै जों हमजाबाय जेनेबा जों जेल जाबाय दा जोंखौ नायफिनाबाथ' जोंहाथ' आरो सोर दं जोंहाथ' रावबो गैयाना दा खोथा सानै गाहाम बिटिसिआव लिडार दं जोंहा एनडिएफबिनिफ्राय एक्स एनडिएफबि दा बिथांमोनाबो बादासो होयोबा दा जोङो जेल जायोबा बिसोरथ' आरो जोंखौ मिनिगोनसो बेखौ नुखानायखा बेखायनो जों सानदों मा दा माने रावखौबो आथिं खुलुमबाबो जाखालाब्ला जों एसे ज' जानानै पेटिसनखौनो होनोसै नामा बिदि सानदों आरो थिगैनो दङ दा बिसोरो ओरैनो एसे पावाराव थानायखाय एसे एनै बाहादुरिखौ मारिबाय थानो हादों खारन जों नुगासिनोखा जों माने माबा मोनसे मोनदों ना मादों जों जेनेबा आं मोनबाय रिहेबिलिटेसन जेनेबा जोङो दखानबो होनानै जागासिनो दं दा दिनाव नोङो 500 थाखा खामायोबा हमजाला नों 500खौनो खामायबाय जोंहाथ' फेमिलिजों जानांगौ लोंनांगौनि खोथा दं थानाय स्टाइल दं बेफोरखौथ' जों नांला फारसेथिं मा जाबाय जोङो दा नै थांगासेयावनो जुदि 10-12 हाजार गारबाय थानांगौब्ला जोंनि अबस्थाया मा जागोन जोंनि थासारिया मा जागोन बेखौ जों बिराद प्रब्लेम जाबाय आरोखि दा जेनेबा आंसो गारनो हाबाय बागै खोथा नंगौ दा बै रिहेबिलिटेसन मोनैफ्रा ओरैनो बेखार जे दङ दा बिसोरो मा जागोन दा आंजोंनो जेब्ला सेम केस दं आंजोंनो हाबफानाय दा बिथांमोननि न'खरफ्रा मा जागोन दा बेखौ बिराद सानबाबो आं लामाखौनो नुहुरा आरो मा बुजायनो मा बुंनो बे साइस जानांगौ आरो बेखौ बे केसाखौ आबसुफोरनिफ्रायबो एसे माथा मारिबाय थादोंमोन आबसुआथ' जेनेबा सिगाङाव होनदोंमोन लिस्टखौल' होफै जोंथ' हैजोबदों फार्स्टआव जेनेबा आंथ' माबानो हरदोंमोन बे जा बे फेरेंगा सानाव थाग्रा बे माबाया बिश्वनाथ बरगयारि वाट्सएपआव गावनो बिहरदों आंनो हरदों लिस्ट बानायनानै जों ग्रुपखामोन नालाय जों हरजोबदों आरो दा जेराव माबायानो दंखायो अनखोमायानो बेनावनो थाखायोखा खोथा अनखोमा होननाया आंजों एखे केसखा
तेजपुराव जेल जाना मिरमानिफ्राय फैनानै बे डाइरेक्ट हमजादों बे हमजाबाय जोंहाबो ओंखारफानांबाय उफाय गैलाना केसाथ' बिदि जायो नालाय बाहागि नंखागौ माने बेखौ मोनबाय नालाय आंखौथ' मोनगोन बिदि जाहैया होमबा साइसआ बे जाहैदों आरो ओमफ्राय दा बाथ्राया नैबे मोनसेया थिग जादों नोंसोर जिखिनि नोंसोरनावबोथ' नोंसोराबोथ' आरो मानसि थागोन ना जोंनावबो दं जेनेबा जोंनो दङ जोंखौ बुंगासिनो दं थारमाने नोंसोर उफाय गैथारलाब्ला बेयो खामानिखौ मावदो होननानै माने जोंखौ एडभाइस होदों आरो आंखौ ना थिगानो जादों बेयो मोजांनि बाथ्रा बेखिनि आंथ' मोजांसो नुदों बे पिटिसन होफिना होनाया होनांगौ खारन जोंफोरनो मा होदों जायफ्रा केस जानानै थानायफ्रा अनेक रिकुवेस्ट खालामबाय जोंखौ रावबो सिनायलाबो मालाबो नालाय जों बे बुस्थुखौ मावाबा जों राहा गैला आरोखि उनाव मा जायो जाथोंसै जोंबो नुला ओरैनोथ' केसआ जोंना जोबखाला नुखानायखा नंखागौ जोंनि केसखौथ' रावबो फोजोबखाला नुखानायखा सिन्थमानो आलादाखासै दा बिदिनो साफा मोनफा बे निउसआव नुनाय बायदि फाग्ला जालांला जोबनांसिगोनसो जोङो थैला जोबनांसिगोन फाग्लाया बै सासेया फाग्ला जागुबैखाबाय बियो जोंबो बिदिनो जालांनांगोन दा थाखा फैसानि माबायाव गोलैयोबाथ' उफाय गैयाना दा न'खरफ्राव जों सान्थि जानो हाला अखानायबानो दावराव दावसि माजों थांनो माजों मानो बहुद किसु जाखाबाय जों बुंनानैसो लाया न' दाउट जोंथ' निउसाव ओंखारग्रा मानसिबो नङा जोङो जाहैबाय जोङो खस्थ' खालामनानै बेक्तिगत जागासिनो दं खिन्थु जों दा बिराद हेरेसमेन्ट जाबाय आरोना बेफोरबायदि मावना जासे जानायावबो जुदि आरोबाव बिदि सुमन लेखा फैयोब्लाथ' बहुद टेनसनाव थायोना बहुद गाज्रि जायोना जायो एकदम आरो नोजोरफ्राबो थिग जायालै लकेल पुलिसफ्राबो जोंखौ दा केस माने सोरखौथ' सनमान होयो दालाय नोंनो सिन्था खालाम रावबो सनमान होआ थारमाने जेबो गैखाया बेयाव बेबायदिसोखा सिङाव मा दं जोंथ' बुंनो हाया लिडारफोरसो मिथिगौ गावसोर जोंखौ जेनेबा जाबाय जेनेबा नोङो बिटिआर गोरोबथा जालायबाय केसफोरखौनो फोजोबनो हायाबा दा जों बिदि भुगिनांबाय थायोबा बेफोरलाय जों मा बुंबावनो मा बुंनांगौ खोथा दं बिलाय